Ada file file. Bikram दैमारि ada na? Oh. Jangan ada. Oh, ang beyan tayo. Ini nong ang izin tayo. Mati program kara. Uchit kara bond kara. Uchit kara bond kara. Amar kiranja uchit kara bond kara. We want justice. We want justice. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो आं फैयार फिन बरबारि बाथौ मन्दिर पट बे जायगायाव जोंनि बर'फोरखौ सिलिंखार खालामदोंमोन बा होस्रांदोंमोन लोगोसे बर'ल' नङा गोबां गुबुन हारिनि दंमोन लोगोसे बे दिनै फैलाव आदा फैगोन होननानै खोनादों फैलाव जायबा एक्टर बर'नि आरो एसामिसनि एक्टर बा सिरियालनि एक्टर बिथाङा मुंदांखा एक्टर फैलाव बिथाङा बर'नि सिगांनि गोबां सावथुन बानायदोंमोन बिथाङा बेयाव फैगोन नुजाथिफैगोन लोगोसे बिक्रम दैमारि आदा बिथाङा फैगोन आरो लोगोसे एबसु आफादनिफ्रायबो फैगोन आरो लोगोसे टिएमपिनिफ्राय फैगोन बेबायदिनो गोबां आफाद गौथुमफोर फैगोन गासै मोनबा आफाद गौथुम फैगोन ओमफ्राय दा बिसोरो धरना खालामगोन बा सोमावसारगोन बा खुद्रिसारगोन आरोना आसाम सोरखारनि हेंथायै अब्ला जों बेखौनो माखासे नुथायखौ देखायनि नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायनोसै মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মালৈ তেওঁলোকে বিচাৰি তিনিটা দাবী তেওঁলোকে ডিমাণ্ড কৰিছে এটা দাবী হ'ল যিসকল ভূমিপত্ৰসকলক ইয়াৰ পৰা উচ্ছেদ কৰা হ'ল এই উচ্ছেদটো অতি সোনকালে বন্ধ হ'ব লাগিব এইটো 1 নম্বৰ দাবী আৰু 2 নম্বৰ দাবীটো হ'ল তেওঁলোকক উচ্ছেদ কৰিলে গুৱাহাটী মেট্ৰপলিটান ডেভেলপমেণ্ট অথৰিটিয়ে কিন্তু তেওঁলোকৰ এই অঞ্চলতে অনতি পলমে তেওঁলোকক সংস্থাপিত কৰিব লাগিব আৰু 3 নম্বৰটো হ'ল তেওঁলোকে অকল মানুহখিনি বাচিছে তেওঁলোকে কিন্তু তেওঁলোকৰ ধন সম্পত্তি গোটেই নষ্ট হৈ গৈছে সৰু সৰু অকল ল'ৰা ছোৱালী আছে তেওঁলোকে আজি স্কুলত যোৱাৰ পৰা বঞ্চিত হৈছে কাৰণ তেওঁলোকে কিতাপবিলাক আনিব নোৱাৰিলে তেওঁলোকৰ ডকুমেণ্টছবিলাক নষ্ট হৈ গ'ল এই যি ক্ষতি হৈ গ'ল এই ক্ষতিপূৰণটো অসম চৰকাৰে অনতি পলমে তেওঁলোকক দিবৰ কাৰণে আমি তিনিটা দাবী লৈ আজি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ দ্বাৰা আমি অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী তেখেতৰ হস্তক্ষেপ বিচাৰি আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ uchit kara bond kara. Amar kiranja uchit kara bond kara. We want justice. We want justice. ABS long live. ABS long live. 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 We want justice. We want justice. Eviction kara bond kara. Uchit kara bond kara. Jangan mati program kara. Mati program. মলিদিন লগৰ আছে নহয় এনে হাত না আরে কোন কামালা দিন মানে না ada file file. Bikram दैमारि ada na? Oh. Jangan ada. Oh, ang beyan tayo. Ini nong ang izin tayo. Oh. Jangan ada. Ini dapnya mana? Jalan deh, jalan kencere.
SM SM NEWS. बेहाय दिनै सोमावसारनाय आफाद लादोंमोन धरना खालामनाय ओमफ्राय दा धरनाया जोब्बाय नोंथांनाव माखासेखौ देखायखाबायानो दा बे धरनाया जोबनानै थांबाय फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिममोन दा जोबथ'बाय बे गासै मोनबा आफाद गौथुमनिफ्राय जादोंमोन TMPK एबसु ओमफ्राय ट्राइबेल संघ ओमफ्राय ट्राइबेल युथ लीग ओमफ्राय मोनसेया TMPK इदिनो आरो बेबायदिनो जादोंमोन बेहाय आरो नैखिजा बैसाङाव गथ'फोरा गाखोगासिनो दं आरो नै लोगोसे बेखिजा JCB दासिमबो खामानि मावगासिनो दं नै ओमफ्राय नैहाय मानसिफोरा जिरायदोंमोन ओमफ्राय बेहाय आफाद गौथुमफोरनिया बेहाय जिरायदोंमोन ओमफ्राय दा जोबनानै थांथ'बाय आरो আমাৰ সংগ্ৰামী বন্ধুসকলক সকলোকে অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকে খন্তেক সময় ৰখি দিয়ক আমি অকণমান খোৱা ব্যৱস্থা কৰিছোঁ গতিকে 5 মিনিট সময় আপোনালোকক ৰখি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ just slice आरो थालिर लाबोदों आरो नैखिजा आदा फैलाव दङ ओमफ्राय आदा बिक्रम दङ बिथांमोनाबो दानि बावैसो सफैदों आरो नैखिजा जिरायनानै रायलायगासिनो दङ नैबेखिजा दासो जिरायगासिनो दङ ओमफ्राय बेबायदिनो थासारि जाना दं आरोना आरो नैखिजा नै लामाखौ नायबानो जाबाय हाब्रु गोजा गारि लाबोजाया नै ससेल' लाबोजायो गारिया ओमफ्राय जिपसिफोरा लाबोजायो आरो दै गारि ना बेयो दा बिदिनो माखासे मिडियाफोर फैदों मिडियाआव होनगासिनो दङ माखासे सुबुंफोरा बिदिनो गुबुन गुबुन हारिनि दङ मिसिंनि दं कार्बिनि दङ बर'नि दङ ओमफ्राय आरो गासै ट्राइबेलफोरनिबो दङ फिसा मिडिया लागासिनो दं बेबायदिनो सोलिगासिनो दङ अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबथ'बाय आरो दायो लोगो मोनलायगोन गोदान भिडिअनि गेजेराव अब्ला जाय बिथाङा गोदान भिडिअ नोंथाङा साबस्क्राइब खालामनो हायो गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि